BPFनि MCLA फ्रेस मोसाहारिनि सायाव UPPLनि दैदेनगिरि बाबेल दैमारिनि गोख्रों फिनजाथाय थामहिनबा बिथाङा मा फिनजाथाय होखो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना फुल्लि नुनो मोनगोन। बेनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। बिथाङा मा बुंखो आं एसे उनावहाय होगासिनो दङ। बेनि सिगांनो नोंथांमोना साफ्रोमबो जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै फैबाय थानाय समाव फैबाय थानाय बुब्लियाव भिडिअ बानायनो थुलुंगा होलांब्लानो जाबाय। भिडिअखौ फुल नायजोब बेनि उनाव कमेन्ट खालामनो दाबाव। बे मोनसे थांखिखौ लानानै बिथांमोना थांदों। जाय समाव बिथांमोना दिनै बिटिआरखौ माने दाउदै गल होननानै बुंदोंमोन। जाय बिटिआर एग्रिमेन्टखौ दिनै बिथांमोना जिर' मोनसे होननानै बुंदोंमोन। बिथांमोना जिर' जेबो गैया होनना बुंदोंमोन। जेबो मावनो हायाखै। आंथ' नुदों ससियेल मिडियायाव जेबो मावनो हायाखै। मावाखैब्ला दिनै बे 29 गामिया बोरै हाबखो? बावै समनि सिगां जों नुनो मोनदों जोंनि धोनस्रि समष्टिनि एक्जिस्टिं जाय BPFनि MCLA बिथाङा गहपुराव थांनानै गोबां बाथ्रा बुंनाय जों ससियेल मिडियायाव जों नुनो मोनदों। दा बेखौ जों लानानैनो आरो बिथांमोना नैबे समाव मा गोसो दं, बबे मोनसे थांखिखौ लानानै बिथांमोना थांदों। जाय समाव बिथांमोना दिनै बिटिआरखौ माने दाउदै गल होननानै बुंदोंमोन। जाय बिटिआर एग्रिमेन्टखौ दिनै बिथांमोना जिर' मोनसे होननानै बुंदोंमोन। खिन्थु दिनै प्रमद बर'नि जि सरकार आरो एग्रिमेन्ट खालामनानै जा फायदोंमोन बियो दिनै गहपुरसिम बा सिमलिगुरिसिम जोंनि एक्सटेनसन जानांगौनि बाथ्रा। बेथ' दिनै लासै लासै जाबोबाय आरो बेखौ लानानैनो दिनै मोन 60टा गामि गहपुरसिम दिनै जोंनियाव सरजाबफाबाय आरो सरजाबनायनि खारनावनो दिनै जोंनि धोनस्रि समष्टियाव मोन 28 गामिया जोंनियाव हाबबाय। दा बेखौ लानानै बिथाङा थांनानै गोबां बाथ्रा बुंहैदों। खिन्थु बिथांमोना जिर' जेबो गैया होनना बुंदोंमोन। जेबो मावनो हायाखै। आंथ' नुदों ससियेल मिडियायाव जेबो मावनो हायाखै। मावाखैब्ला दिनै बे 29 गामिया बोरै हाबखो? आरो बेखौ हाबनानै बिथांमोना क्रेडिट लानो नामायदों। जों बुंगोन दिनै धोनस्रि समष्टि हिसाबाव नों दिनै जुदि फ्रेस मुसाहारिया खोला लेभेलाव माइनरिटि ओनसोल दङ बेयाव थांनो बियो बेसेबां भट मोनगोन आरो जोंनि थाखानाय बर' गामियाव बेसेबां भट मोनगोन? जोंथ' सानदों बियो दिनैनि धोनस्रि समष्टियाव माने 4 नम्बर 5 नम्बराव पिपिबा दिनै जोंनि समष्टियाव। खारन जोङो सानजाथिंबो दिनै जों UPPL हिसाबै गोबां माने 1000नि जों भट मोनगोन आरो जों थाखानाय जिथुनिखि जोंनि समष्टियाव बेयाव जों गोबां भट मोनगोन। मानोना जों जेसेबां खामानि मावदों फ्रेस मुसाहारिया बेबायदि खामानि मावनो हायाखै। खारन जोंनि गुडविल्सनि खामानि नों नाय बेयाव जोङो 25निफ्राय 30 किल'मिटार जोङो बेबायदि गलुसनि खामानि मावबाय। SOPTनि जों खामानि मावदों। कलेजाव दिनै जोङो सेन्ट्रेल मोनसे लाइब्रेरि जों बनायदों। आंनो बनायदोंमोन। दा बे हिसाबै गोबां खामानि आरो नोङो माइनरिटि ओनसोलाव दिनै गोबां टयलेटफोर बानायदों। दा दिनै फ्रेस मुसाहारिया MCL हिसाबै बेबायदि बानायनो हादों नामा? आंनो फ्रेस मुसाहारिया बुंना हो। मोनसेबो बनायनो हायाखै। दा बिनियाव मोनसे बाजेट फैयो। बे बाजेटखौ बिथाङा बबेयाव बाहायखो? जों नुदों बिथांथ' अथन्थ' माने बियो माखासे एरियाथिं बाहायनानै माखासे एरियाथिं बाहायाखै। ओंखायनो जों बुंगोन फ्रेस मुसाहारिया जेसेबां गावनि गोसोनि बाथ्राखौ बुङा मानो जेबो गैया। थ' जिर' बिथांमोना दिनै बिटिआर एकर्डखौ जिर' बुंग्रा, दाउदै गला बुंग्रा, केस होग्रा बिथांमोना दिनै थांनानै गहपुराव जों बानायगोन निसाव बेयाव माबा मोनसे जाबावनांगौ जों बानायगोन होनना बुंदों। बेयो टटेलि फेलार आरो टटेलि बेयो मिसलिया बाथ्रा। आं दिनै धोनस्रि समष्टिनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आं बेखौ बुंबाय। जौगानायनि बिथिङाव जुदि फ्रेस मुसाहारिया जुदि हिसाब लुबैदोंब्ला जों होनो हायो। मबेयाव जोङो टयलेट बाहायदों, मबेयाव नोङो सापस नों नोलोबारि ओनसोलाव आं नोलोबारिनि बोरिगावआव नों नाय मडेल कलेज सोर गायसनखो? दिनै बोरिगावआवनो दिनै इउनिभारसिटि जानो थांगासिनो दङ। बेखौ सोर बानायदों? UPPLआसो बानायदों। दिनै बेयाव माने अडिट'रियाम जाबाय नोलोबारियाव। बेखौ सोर बानायखो? UPPLआसो बानायदों। बिनि सिगां पिपिबा बेयाव नोलोबारियाव मा मावदोंमोन? बेखौ फ्रेस मुसाहारिया बुंना हो। फ्रेस मुसाहारिया बुंना हो। बेयाव मडेल टयलेट जादों। बाथौ आश्रमाव दिनै बाइबेल कलेजाव बाउन्डारि वाल जादों। बेखौ सोर मावदोंमोन? फ्रेस मुसाहारिया बुंना हो। दा सिगाङाव जेसेबां मावदोंमोन खिन्थु दिनै UPPLआव फैनाय लोगो लोगो हमलथ' जाहा MCLA गैया।
जाहा जेबो गैया एमएलएबो जाहा गैया अब्लाबो दिनै प्रमद बर' सरकारा जिनोखि समान नोजोरजों गासैखौबो नायदों बे हिसाबै जोंनियाव गोबां जौगानाया फैदों आरो मोनफ्रोमबो दिगाव मोनफ्रोमबो पिसिडिसियाव मोनसे नङा मोननै नङा मोनथाम बेबायदि खामानिया मोनफ्रोमावबो जादों आं बेखौ गेरेन्टियै बुंनो हायो